Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय जोंनियावथ' भाइरेल होनबा जोबनो थांला, खालि भाइरेलल' नुनोसै। ओमफ्राय दायोसो फेसबुक नायबानो भाइरेलल' नुनोसै, गिदिर उन्दै जेबो माबा गैला आरो फाराग गैला होननाय जाबाय। थारमाने अपेनलि फेसबुकफ्राव भाइरेल भिडिअल' नुनो मोनसै। ओमफ्राय बिनि गेजेराव आं नोंथांमोननोहाय मोनसे नैबे दा जेनोखि भाइरेल भिडिअ जादों बे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों ससे होना होगोन। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोदो लोगोफोर। रुको जरा सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ स्कुटी চলাই কাৰ কাৰণে হৈছে একনি অধিকাৰ মোৰতো যদি বিদেশত নাথকি লৈ আজি পালি শুনি কি হা সামাজিক বিশাল মাত আছে মানুহ পাইছে ইয়াৰ বিচাৰ মাৰ ইয়াৰ পৰিণাম পাবই। ইয়াক মই ধৰাৰ কাৰণে চেষ্টা কৰিছিলোঁ বহুত দিন ইয়াক ধৰাৰ কাৰণে চেষ্টা কৰিছিলোঁ। মোৰ লাজ লাগে অঞ্চলে দি যাই ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ओमफ्राय नोंथांमोनाबो भिडिअ क्लिपखौ नुखाबाय। ओमफ्राय नोंथांमोनाबो भिडिअ क्लिपखौ नुनानै नोंथांमोननि गोसोआव मा सानदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरना खिथाहरबानो जाबाय। ओमफ्राय बांसिनानो दा भाइरेल जानाया जोंनि बर' हिनजावफोरखौल' बांसिन भाइरेल जानाय नुनो मोनसै। ओमफ्राय जोंनि बर' हिनजावफ्रा बोरै जालांजोबखो, खालि भाइरेल जायो। ओमफ्राय भाइरेल जानायजों लोगोसेहाय जोंनि गावनि हारिजोंबो नंबावा, गुबुन हारिजोंहाय बांसिनहाय नुनो मोनसै आरो। थारमाने बियो मोनसे ओरैबायदि हुदा जालांबाय, मोनसे बेमार होननानै लाजायो, साग्लोबजोबनो हमबाय आरो। बियो हारसा हौवाफोरजों खारनाय, भाइरेल जानाय, बियो मोनसे हुदा, बर'नि गेजेराव मोनसे बेमार हाबनाय बायदि आं मोनो आरो। सोरांबानो सोरबा फिसा गोनाङा सोरजोंबा दोनखारलांदों, सोरांबानो सोरबा हारसा हौवाजों बरनाम जादों, बेफोरबायदिल' नुनो मोनसै आरो जोंनि नैबे दा जेनोखि सोलिफुबाय थानाय माबायाव। खालि बेखौबो नुयो अपेनलि फेसबुक नायबानो नुयो। ओमफ्राय नों बिमा बिफाफोरजों नायदोंबाबो एसे साबधानै नायनांगौ जायो आरो फेसबुकफोरखौबो। मानो होनबा बोखोबानो बेबायदिनो गाज्रि भिडिअ, भाइरेल भिडिअ माबा माबि बेफोरबोल' नुनो मोनो। ओमफ्राय आङो बेफोरनि सायाव बांद्राय बुंला। ओमफ्राय गोबांथार निउस चेनेलफ्राबो सोरांबानो नुनो मोनखायो जोंनि बर' हिनजावफोर सोरबा फिसा सानै साथाम गोनां बहाबा दोनखारलांदोंनो, सोरबा हारसा हौवाजों खारदोंनो, बेफोरबायदिल' नुनो मोनखासै। ओमफ्राय जिखुनु जादोआ लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबसक्राइब खालाम। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बाय बाय।